नोंथांमोननो आं फोरमायनो होननानै बेवहाय नुजाफैदों। आङो बाक्सानिफ्राय फैदों। बाक्सानि बुङोब्ला जोंनि दानि जोंनि बयनिख्रुइ सुथुर जोंनि हेंथा होग्रा लिडारा जाहैबाय बाक्सानि। नाम बुङाबाबो नोंथांमोना मिथिदों इउपिपिएलनि आफादगिरि मोनसे समाव आबसुनि आफादगिरिमोन। माखासे सोदोबफोरखौ गले गले बाहायनाया थिग नङा। माखासे नामफोरखौ गले गले बुंनाया थिग नङा आरो बांद्राय नामबाबो मालाय गसाइनि आसनाव फज'नाय जायो। बेनिखायनो आं नामखौ लानो लुबैला नङा होमबा बांद्राय बिनि नामखौ लाबाय थायोब्ला बेबायदि गसाइनि बोर सोलिगोन। जोङो बिनि गसाइनि बोर मोननायखौ जों लुबैयाखै। दा गतिके दिनैहाय नोंथांमोनखौ फोरमायनो नागिरदों बिथाङा जाय मोननै समस्यायाव गेलेदों मोनसेया जाबाय गयबारि मोनसेया जाबाय कख्लाबारि। दिनैहाय बे गयबारि आरो कख्लाबारियाव जेराव बिथाङा गेलेदों बेवहाय एनडिपिनि मोनसे जोंनि चेयारमेन बिरेन बर' बिथाङा दङ जोंनि बिपिएफनि जानानै बेवहाय खामानिखौ बोखांनो थाखाय प्रफेसरनिहाय थांखि दं नामा? आंनि लोगो माखासे लानानै अबर' अर्थात गण सुरक्षा पार्टीनिफ्राय 1700 जन अबर'फोरखौ बिपिएफआव जगदान खालामबाय। 1700 जन खमबाबो 25टा जोङो 25निफ्राय 30 एতিয়ালৈকে আমি দলত আলোচনা কৰা নাই আমাৰ ডিচিশ্যনত অহা নাই যিহেতু আমাৰ বিজেপিৰ লগত এলায়েন্সত আছে বিজেপিক এই চিটটো এৰি দিছে আমি লাষ্ট